गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ स' आं डक्टर मिजिं ब्रह्म कनसालटेन्ट फिजियोथेरापिस्ट आङो बरमा आरो क'क्राझारखौ आं सलायो आंनो अनार स' आं नमिनेटेड जादोंमोन माबायाव दिल्लीयाव स्पर्ट्स माने कनक्लेभ माने कनफारेन्सआव स' नमिनेटेड कारना जाबाय जों जे 6 बोसोरनिफ्राय जिथु खामानि मावना फैबायदों बहुतथा पेशेन्टखौ जों रिजाल्ट होनो हादों बे जाबाय बे टाइटेलानो जाबाय कि एमार्जिं एक्सेलेन्स एवार्ड बे जोंनि अल इन्डिया जितु जोंनि फिजियोथेरापि कनफारेन्स दंमोन बेयाव माने आं माने हारसिंल' मानसि जितु इजानिफ्राय नमिनेट जादों जोंनि आसामनिफ्राय एन्ड आंनो देरहा हादों बेनो जाबाय आरो बुस्थुआ आसामनिफ्राय आं हारसिं दंमोन ओमफ्राय बाखि काजिरङा इउनिभारसिटि इसिनिफ्रायबो दंमोन खिन्थु आरो बाखिथ' बाहेराया गोजा ट्रिटमेन्टआ नै बेबायदि दा नोंसोर बांसिनानो गथ'खौ नुदों जाय जोनोमनिफ्रायनो थाबायनो हाया जनो हाया आरो बेफोर जाबाय ब्रेननि डिसेबिलिटिसनि थाखाय जादों माने नार्भनि थाखाय निउर' रिहेब जायो बेनि थाखाय स' आरो स्ट्रक पेशेन्ट जों नायो स्पाइनाल कर्ड इन्जुरि पेशेन्ट नायो आरो जिमान फ्रेक्चार्स केसेसनि उनाव पस्ट रिहेबिलिटेसन जायो बेफोरनि आरो इनि सायाव जोंनि स्पिच थेरापिस्टबो दोङो जाय माने रावजों जेबो बुंनो हाया थ' बे स्पिचखौबो सोलोंनाय जायो आरो जोंनियाव होनो गोनां बा जिखुनु बेक पेन इसु रिलेटेड आर्थराइटिस बेफोरनि ट्रिटमेन्टबो जायो जोंनियाव दा आंनियाव टटेल स्टाफा होनोबा बेजों आरो क'क्राझारजों मिलायनानै टटेल 18 स्टाफ दङ बरमायाव बांसिन बेनो मेन सेन्टारा जोंनि बरमाया बाक्साया दा इयाव पेशेन्टआव ओरैनो होननो गोनांबा जोंनिया दा आं अभारअल आं दा मिथिथ'वा जोंनिया एटलिस्ट थांनाय बोसोराव हायेस्ट 75 to 80 थायोमोन पार डे दाथ' बहुतथा मोजां दा होननो गोनांबा रिजाल्टआ सानाय सुनाया एसे माबा डिफारेन्ट जायो डिउरेसन थायो मोनसे सर्ट टार्म एन्ड लं टार्म सोरनिया अगर इन्जुरिनि सायाव सोरनियाबा खम इन्जुरिबा थाब हामो बेफोरबायदि आरो जोंनिया दा गथ'फोरनिया जों बेसिकलि जों फकास खालामो जाय डिसेबिलिटिसफोरखौ जाय थाबायनो हायिफोरखौ थ' स्ट्रक जा रिजाल्टआ बहुत मोजां आं होनदों ना दहायनो कि डिउरेसना टाइम लायो खिन्थु जोंनिया दा 6 इयार्सआव जोङो होननो गोनांबा मर देन 150 गथ' पेशेन्टआ जाय गसंनो हायामोन निजा बे 150नि सायाव गथ'आ निजा गसंबायदों बेनि उनाव 40+ गथ'फोरा थाबायना थांदों आरो बहुतथा गथ'फोरा स्कुलावनो थांबाय जितु आनएक्सपेक्टेड इम्पसिबल खोन्था बेफोरबायदि जादोंमोन आरो बे रिजाल्टखौनो जों दिल्लीयाव देखायनानै बिसोरबो माने शक जादों स' दे आंनिफ्राय एक्सप्लेनेसन बिदों नों माबोरै खालामनो थ' आइ एक्सप्लेन माने प्रेक्टिकेलि बुजायदो बुस्थुफोरखौ बेनो आरो बेनि थाखाय बिसोर आंखौ एवार्ड होनाय जादों जोंनिया नाम्बार दङ रिसेपसनाव कल खालामनो हागोन आं होनो हागोन बे नाम्बारखौ अभी तो इम्प्रूवमेंट हो रहा है मेरा बच्चा का भी 6 मंथ कम्प्लीट 7 मंथ होने वाला है तो अच्छा लग रहा है दार्जिलिंग से हाँ दार्जिलिंग से हाँ पहले से तो अच्छा हो रहा है उसका पहले तो बैठने भी नहीं सकता था अभी अच्छे से बैठता है बैलेंस आ रहा है उसका बॉडी में थेरेपी ले रहा है तो पहले से बेटर हो गया